दिनैनि खोथाया जाहैगोन आरो बोसोरसे जानाय सखार बिनि बारै सावरायनो सातथा ओंथि सिगांल'सो आरो रिहेबिलिटेसननि बारै सावरायगोन बिदिनो बायदिसिना गुबुन गुबुन सावरायलांगोन ओमफ्राय केसखौबो दिनै पिस एकर्डआनो जाहैबाय माबायदि पिस एकर्ड जाखो बेलाय पिस एकर्डखौ एकर्ड होननानै बुङोब्ला बयबो उदां जाजोबनांगौ आरो गासैबो केस उइथड्र जाजोबनांगौ दिनै रिहेबिलिटेसन मोननाय मोनैनि बेलाया सेंग्राफोरनि थालांनाय थालाङिफोरनि गोरोन्थिया आरो आफादनि खामानि मावनानै बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय गामिनि रायजो राजाफोरा दिनै सोरनिबा नाम थालांनाया बेफोरो एक्सुअलि लिडारफोरनिनो गोरोन्थिखौ होनगोन आं NDFB आफादनि लिडारफोरनि गोरोन्थि बियो माबोरै पिस एकर्ड जाबाय पिस एकर्ड जानानै जेला दिल्लीयाव लिडारफोरा थाङो एकर्डनि बारै सिगनेचार होनो थाखाय बा सागान होनो थाखाय थांजोबो अब्लाना कयेकजन लिडारफोरा गावबा गाव हाखु दाखु फैबाय फैनानै सोरबाया मोजां आर'नाइ फालि लानो लुबैनानै गानबायबो थिगैयासो आं बेसिम थिगैनो दं किन्तु माहाय खाना नांदों खानाया जेब्ला सरकारनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय जाय सागानगिरि बिसोरखौ नोंथांमोना देशना बेसेबांबा देशनि गेजेराव नोंथांमोना डिसबेन्ड खालामनांगौ NDFBखौ होनना बुंबाय ओमफ्राय मा जाहैबाय NDFBनि डिसबेन्ड खालामनांगौ डिपार्टमेन्टआ बुंहरनाय लगे लगेनो खालामनांसिगौ खालामबाय दिनै NDFBनि सेंग्राफोरनि गेजेराव सावरायलायनाय गैया जों पिस एकर्डआ खालामनानै फैबाय मोननाय मोनैनि बेलायाव मोजां सावरायलायनाय जायाखै आरोबाव बेजों लोगोसे बे जाया बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय बिथांमोननि बारैबो सावरायनाय जायाखै जायनि जाहोनाव दिनै बुख्रुब जानायफोर दुखु खस्थ' खालामना थानायफोर बिथांमोनाबो मोननोखौ लुबैदोंमोन नाथाय बेफोरनिफ्राय बन्चित ना मा होननानै बुंगोन असमिया रावावहाय बिथांमोना बेफोरनिफ्राय गैया जानानै दङ आरोखि मोनाखै बहुदानो मोनाखै होनबा दिनै बेफोरखौबो सावरायनो थाखाय NDFBफोरा सम गैयामोन नामा डिसबेन्ड जानायनि सिगां लिडारफोरा गावबा गावनि माबाखौ फेक्सनखौ लानानै जोंनियाथ' आफादगिरिया उल्थानो जेलआवसो थाहैफिननो गोनां जादों डिसबेन्ड खालामखांनायनि हाखु दाखुसो जाबावदों मिटिंथ' मोनसेबो मोजां गैबावा आरडि फेक्सननिया सोरबाया मालाय आर'नाइ गानहोनायसो हाखु दाखु दुहुम जादों कयेकजना ओजों थांबा मा जागोन आफादा डिसबेन्ड जाथारनोसै किन्तु बैयाव थांनायनि सिगां जे गथ'फोरखौ जे मा खालामो एफा बोसोर 400 जन केडारफोर 500 जन केडारफोर गथ'फोर दङ बिसोरखौ दिनै हठातनो नोंसोर गावबा गाव न'आव थांना थाहैदो होननाय लगे लगे बिसोर माबोरै मोनगोन बिसोरनि गोसोआव माबोरै जागोन बिसोरनि लिस्टखौ माबोरै लानांगौमोन माबोरै खालामनांगौमोन मोनसे सिस्टेम गैयिफोर बायदि जादों आरोखि आफाद बायबाय पिस एकर्ड जाबाय जोब्बाय बेफोरबायदि जादों बेफोर खिन्थु लिडारफोरनि गोरोन्थि दे लाब गैया गाज्रि मोननानै लाब गैया NDFBनि लिडारफोरा गाज्रि मोननानै लाब गैया आं बुंनांगौखौ आं बुंगोन सिदानो खिन्थु बियो NDFBनि लिडारफोरनि गोरोन्थि ओमफ्राय ओरैहाय पिस एकर्ड जाबाय डिसबेन्ड जाबाय माबाय हगार सावनानै होबाय बिनि उनावहाय लिस्ट लालायनाय जाबाय लिस्टआबो जोंबो हैबाय धुम धामनो जाय जेरै हागौ मानसि सोरबाया नोंनि नामखौ हरबाबो जायो बेनि नामखौ हरबाबो जायो होननानै बुंनायखाय हरबाय सोबाय खिन्थु बैसोरो बुख्रेब जानायफोर सुख्रेब जानायफोर बिसोरनि नामा थखयैनो थालांजोबनाय जादों आरोखि बैफोरखौ होयैनि थाखायनो बैसोरो दिनैहाय नों आंनाव बैनाव फन खालामनानै सोंहरबाय थानाया क'क्राझारावबो दिनैहाय आंनाव सासे मानसि फन हरदों
दिनै बिथांनियाबो नामा थालांदों बिथाङाबो दिनै 4 लाखखौ मोननो लुबैदोंमोन मोनथारनांगौ बियो दिनैहाय बियो गुन डिमापुरनिफ्राय बायदिसिना लाबोनानै तेजपुराव जेल जादों बियो गोबां रोखोमनि जेल जादों बियो 6 month 7 month ना मा बिदि जेल जादों बिसोरबायदिया दिनै बेफोरबायदिनि फारसे गोजानाव दङ दिनै बियो हिनजाव बावसो फेमिलि गोनां बावसो बियो सानसे समाव लाइमुथियाव थांनानै बियो न'आव जोंनि केम्पआव थांनानै लोगो लाहैदोंमोन NDFBनि लिडारफोरखौ फाइनान्स सेक्रेटारिनो सोरबा लोगो लाहैदोंमोन खिन्थु बिथांमोना मोजां रेसपन्स होलायदोंमोन रायलायलायदोंमोन खिन्थु दिनैहाय मोननांगौनि समाव बिथांमोना गोजानाव जानगारनानै दङ बेफोरबायदि थिग सेम बेफोरबायदिनो आमथिखा साइडजोंबो चिरां डिस्ट्रिक्टआव आमथिखा साइडजोंबो दङ NDFBनि नामावहाय आर्टिफिक्सनि नामाव जेसेबां दुखु खस्थ' लाबाय दिनै बिथांमोनाबो मोननांगौआ दिनै बिथांमोनाबो गैबावा बेफोरनि फारसेबो खोमसि जानानै दङ बिथांमोना दा हार्डक'राथ' दे मोनबाय बे बुख्रेबजानाय आफादखौ दिनै बिथांमोना हेल्प खालामनाय मदद खालामनाय बिसोरो दिनै गोबां रोखोमनि बुख्रेबजादोंमोन दुखु खस्थ' मोनदोंमोन खिन्थु बिसोरो दिनै गैया नाथाय जोंनि लिडारफोरा दा देरहानानै मा जादों सोरबाया मेथाइ खननो गोरों जादों गावखौ बिराद गिदिर सिंगार खालामनो नागिरदों दा बिथांमोना जुदि सोरबा सिंगार जानो नागिरदोंमोनबा थांमोनब्रा मेथाइ खनग्रा बे दिल्ली मुम्बाइफोर बायदियावहाय खनमोन ना हारिनि खोथाखौ साननांगौ दरखार गैयामोन दिनै सोरबाया गारि 10था 12था बेफोरबायदिनो लामाजों बेफोरनि न'खर सेरजोंनो थांदों दिनै बिसोरबायदिखौ जेबो सिनायिफोरबायदि थासै दा लिडारफोरा बै समावहाय जेला हाग्रायाव थायोमोन बै बुख्रेब जाग्रानि न'खराव आदा नोंसोर नङाबा रावबो गैला बेफोरबायदि होननानै नोंसोरो ओंखाम बिनानै जायोमोन दा मा होदों जेबो होनो हायाखै दिनैहाय बिसोरो नोंथांमोनखौ बै समाव दोनदोंमोन जादोंमोन खिन्थु दिनै नोंसोरो बिथांमोनखौ सिनायनो रोङाखै सोरबा दिनै सावरायग्रायाबो सिनाया फेरेंगायाबो सिनाया गबिन्दआथ' दिनैहायबो ओरै थानानै थांनाय मानसि बिथांमोना सारमोना गबिन्दआ थानानै थांनाय मानसि दिनै सिनायनो रोंबावला बिसोरो माखासेयाथ' सिनायबावखाया खिन्थु दिनैहाय दैखौसो उल्था गाज्रि गुबुन माबाजों दानस्लिंनानै दैखौ गहोलांबाय थादों नाया मोनसे फुख्रियावसो ज्रुम ज्रुम बाज्रुमहैबाय थादों बेफोरबायदिजों जाया बावहायनो जागोन बावहायनो गुबुंले खालामगोन बिदि खालामबा जाया बेखौ आं साबजानाय मोनाखै खिन्थु जोंहा आसा दं रन्जन दैमारि सारा जोंहा फैयोब्ला बिथाङा चिफ जुदि जायोब्ला रायजो राजाया बिनि चिफ जानायखौसो नेगासिनो दङ प्रमदखौ चिफ जानायखौ लुबैयाखै रायजोआबो लुबैयाखै रन्जन दैमारि फैयोब्ला NDFBनि जायखिजाया चिफ सासे जानायमोनब्ला अब्लाना रायजो राजा साबसिनबो मोनबावगोन गोसोआबो गोजोन मोनगौमोन खिन्थु दिनैनि दिनाव आं स्पस्ट' खोथाखौ होनबावदों जे दिनै रन्जन दैमारिखौ जों नांगौ नेक्स्ट 5 बोसोराव जों रन्जन दैमारिखौ गोरा गोख्रोंनो जोङो माबा मोनसे जों खालामहैगोन खिन्थु रायजो राजाया दिनै बेनि सायावबो आसा दङ बेखौ नेनानैबो दङ दिनैनि प्रमदखौ जोगारगोन उनावहाय बे खुलाखा आरो बेखौ जों बोख्लायखागोनबो सोरखौबा जों नायै बोख्लायखागोन फेजेनखागोन बे रोखाखाबो ओमफ्राय आरोबाव दिनैहाय बोसोरसे जादों होननानै बुंदों बे सरखारा थिगैयासो बोसोरसे जादों नोंथांमोननि बोसोरसे जानाय सेलेब्रेट मानिनायखौ आं गनायदों रायजो राजायाबो बरायदों बजबदों खिन्थु NDFB एक्स NDFB अनलि फेक्सन मोनसेल' होनाखै दै एक्स NDFBखौनो होनजोबदों आं गासैखौबो बिथांमोननि केसखौ फाइनेल उइथड्र खालामजोब्बाय नामा नोंथांमोना बोसोरसेयाव बुंदो नोंथांमोना रिहेबिलिटेसनखौ बोसोरसेयाव नोंथांमोननि सरकारा बोसोरसेयाव क्लियार खालामजोबना होबाय नामा बे बोसोरावहाय आरो केस जेलाव जाया दङ दिनैसिमबो दङ बिसोरखौ दिनै नोंथांमोना डिक्लेयार होनो हायाखै दिनैनि सिबाबो होनदोंमोन जे रन्जन दैमारिखौ आंनो बरनगोन आंनो बेखौ बिनि केसखौ आंनो मुभ खालामगोन होननानै बुंदोंमोन दिनै बहाथो थाबायदों नोंथाङा दिनैनि चिफनि सिगाङाव चिफखौ आं मोनसे कुइसन खालामबावो नोंथाङा रायजो राजानाव बहुद बार गिदिर खोथा होनदों जे
आं चिफ जायोब्ला रन्जन दैमारिखौ लोगोसे जियालाव थानायफोरखौ आं बरनजोबगोन होननानै खिन्थु नोंथाङा बरननो हायाखै आरो नोङो हानायबो नङा हानो गुबुननि गेलाव सोरबा सासे सानैया मावहैनायाव जुदि मावहैनायावबो नोंथांमोना बादासो होबावो आनखि सिदाखा नोङो बादा होबावग्रासो नोङो रन्जन दैमारिखौ नों उदां जानोखौ लुबैया प्रमदआ प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ उदां जानायखौ लुबैया आरोबाव गबिन्दआबो लुबैया मिथिबाय बिथांमोना ज' मावदों बिथाङा गबिन्दआ बिराद सिनियर बिथांखौ आं बेफोरबायदि खोथा बुंनो समायामोन थेवबो बायध'था उफाय गैया बुङाब्ला नोंसोरखौ बेफोरबायदि जानानै दं गामि बारायनायनि खेथ्रआव धेमाजिसिम सहैगोन सनितपुर माबा माबि बिश्वनाथ सहैगोन होननानै ओइ बे बिश्वनाथ धेमाजि माबा माबि बेफोरो सहैया बिदिसिम सहैया बे बिटि रेकर्डआ सहैया बिदिसिम सिमा बारायनाय बिसिम सहैया मालाबाबो सहैया नोंथांमोना 5 बोसोर था 5 बोसोरावबो नुगोन बे सहैनाय नङा गामि दानख'नायनि बेलायाव गामिखौ दानख'गोन बहुत मानसियानो बर'फोरा ओंखारजोबगोन नोंनि बर' रायलायै मानसिफ्रा ओंखारगोन नोंनि ट्राइबेलफोराल'नो थानो हागौ खिन्थु बे बेजों लोगोसे बे अना बर' बेफोरो थाखाजोबा मिथिबाय सोरबा सोरबा बायदि गामि सिंनि मुस्लिमफोरनो बांगालनो हारसानो अखमियानो बे हांसो जाग्रा राजबंशिफोरनो बिसोरबो ओंखारजोबनायनि लाइनाव थांजोबनानै दङ बेफोरबायदि नोंसोरो दिनैहाय बेबो थाखाया आरोखि बेखौबोथ' पारफेक्ट मावनो हायाखै दिनैनि गभर्नमेन्टआ नोंथांमोना दिनै बेखिनिखौ एफाराब सेलिब्रेट माबा माबि खालामलायनानै लाब गैया जों दिनैहाय एकर्डनि माबायावहाय दफा मथे जोङो गामि दानख'नायखौ जोङो खालामजोब्बाय होननानै डिक्लेयार होनो हाया नोंसोरो 5 बोसोरावबो होनो हाया नोंसोरो सोरखौबा जाम्बानो बोरमानो माबा माबि बायदिसिना पलिटिसियानफोरा बिदि सोरखौबा थफैसा खालामना थाहैनांगौनो सोरखौबा माहायबा थाहैनांगौनो बिदि बुंलायबाय थाना लाब गैया नोंसोर बर' हारिनि थाखाय मावनो होननानै जुदि समायखिरा लादोंबा नोंसोर जुदि दिनैनि गभर्नमेन्टआ जों बिटिसि अफिस बा जिखुनु अफिसाव जों कारापसनखौनो खालामनो होआ होननानै समाय लाथारदोंबा नोंसोरो बेफोरबायदिखौ मावनो नाजा नोंथांमोना कारापसनबो मावा होननानै बुंदों आरो जोङो गुड गभर्नमेन्ट होननानै बुंदों ओंखायनो बेखौ रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोना जिखिनि खोथा होनाय बेफोरखौ मावफुंनोखौ नाजा नङाला खिन्थु अफ्रिया नागारा मिथिबाय बिटिसि अफिसाव 3 खामानि होदोंमोन आं डिपार्टमेन्टखौ आं खोन्थाथ'ला 3 खामानि होदोंमोन पारसेन्ट होयिनि थाखायनो आंनि खामानिया केन्सेल आरो आं बेखौ मावफुंगोन आरो जि खामानिजों लांदों बेखौ होगोनबो बिनि बाथा बारिखौ सावजोबनानै होगोन आं बेखौ मिथिबाय दोना भिडिअ केमेरा खेबगोन ससियेल मिडिया दांना होगोन निउस हगारनानै होगोन एमएलए आ माबा जायो जाथों मन्थ्रिया सोरबा एमसिएलए आ माबा मोनसे जायो जाथों एमसिएलए आंनि सायाव माबा मोनसे एफआइआर होयो होथों आं खिन्थु बैखौ आं नागारा आंनि खामानिखौ जुदि 3 खामानि लादों बे खामानिया जुदि होगोन बिसोरो 10% बिदों नालाय बेखौबो होगोन आं खौबो होगोन खिन्थु नामखौ खोन्थाथ'वा सम सफैथों 2022 खिन्थु आरो एनडिएफबिनि गभर्नमेन्ट 22 होननाय खोथायाव मोनसे खोथा गोसोखांबावदों आं 2022 आव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आं मोननै डिस्ट्रिक्टनिखौ गोसोआव दङ चिरांनिजों नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनिजों बाक्सा डिस्ट्रिक्टआव बेरे फिसिनायनि मोनसे फेक्टरि ना माबा मोनसे खुलिनो नागिरदों आरो चिराङावहाय मोनसे लिमननि फेक्टरि ना माबा मोनसे खुलिनो नागिरदों मोजां गोबाङानो बावहाय इनभल्भ जानानै थानो हागोन एनडिएफबिनि गथ'फोरखौ बावहाय बाहायजोबगोन खिन्थु 2022 आरो 23 नायनि जोङो माबायदि रेसपन्ड होयो एक्स एनडिएफबिफोरखौ बाक्सायावबो नायनि जों बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव क'क्राझाराव माबा मोनसे होनो नागिरदों ओमफ्राय उदालगुरियाव माबा मोनसे होनो नागिरदों दै बेफोरबायदिनो आरोखि मोनसे फेक्टरि होनो नागिरदों बे फेक्टरियावहाय माबायदि एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिफोरनि गथ'फोरखौ बाव इनभल्भ खालामनानै दोनो नायग्रोनि बिनि उनावहाय
जायोब्लाथ' दे मोजां खामानियाव होना दोनोब्लाथ' मोजांनि बाथ्रा एफा बोसोर 34 बोसोर नांनानै बिनि गथ'फोरा बेरे मोदै खुलिना इनभल्भ जाना थानायाबो थाजोबनांसिगोन आरोखि एबारावहाय हांसो फिसिनांसिगोन दाउ फिसिनांसिगोन बे आरोखि बाथ्राया जेबो नङा बिदिजोंबो मानसिया जौगायो खिन्थु मोनसे नायै नायैसो खामानिफोरखौ होनायाबो मोजां नङाला हालएवनाय खदाल जावनाय माबा माबि बेयाव होनाया अयनाय जागोन प्रमद मोनथिबाय अयनाय जागोन नों जानला मोनला माबायावहाय होदलाबाय थाबा गोदाव सोराव माबाफ्राव होदलाबाय थाबा जानाय नङा मोनथिबाय नोङो दिनै सार रन्जन दैमारिखौ दिनै बर'नायनि खोथा होनदों बेखौबो बर'नो हायाखै जेलाव थानायफोरनि खोथा होनदों बिसोरनि खोथाखौबो दिनै नोंसोरो बर'नानै होगोन होनदों बर'नो हायाखै प्रमद बर'आ बे सरखारा खुला खुलिखा आं बुंनायखौ सोरबा गाज्रि मोनदोंबा लाबबो गैया गाज्रि मोननानै बेफोरबायदि बहुत गिदिर गिदिर खोथा होनदों बड'लेण्डखौ सोरनो नाङा प्रमदनि बुंनाय मथेबा बड'लेण्डखौनो नाङि सिस्टेमावसो खोथा होनबाय थादों बड'लेण्ड होननानै बुङोबा सोरबा बायदिया थैफ्रानो दुंग्लाबलायलाङो गरम जालायलाङो मोनथिबाय बड'लेण्डखौ रावनोबो नाङाखौ दाहोन आरो बे पिस एकर्डआ नोंबो बुंनो हाया बे जोंनि एकर्ड नङामोन होननानै आं बुहुलावसो सिगनेसार आं बेखौ एकर्ड खालामफ्लांबाय बेखौ नोङो सिमान लानायाबो मोजां मोनथिबाय मानसिया भुल मावो गोरोन्थि मावो बेफोरखौ रायजो राजायाबो क्षमा होबावगोन नों जुदि बेखौ रायजोनि सिगाङाव जुदि सिमान लायोब्ला बेखौ नोङो बिराद गाज्रि हाखरजों लाना थांनानै नोङो बिराद गोथौ हाखराव गारहैदों प्रमदआ बे खुलाखा रावबो गारहैयाखै प्रमदआ गारहैदों बे बामोनसो बियो एक नाम्बाराव गोजोन्थों।